nggak dapat? Dapat deh. Cycle गाखोनो मोजां मोनदों? Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel and wish you all a very happy Holi. तो लोगोफोर दिनै तारमाने हलिनि next day आरोना साननै जाबाय मियाबो गेलेबाय एसे ओमफ्राय दिनै जों हलियाव गेलेला सानदों ओमफ्राय दा एसे रेडि जादों जों माने गासैबो फेमिलि दिनै अबा ओरैनो बेरायनो थांगोन सानदों सो नोंथांमोना दिनै अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो आं जेराव अबाव थांगोन नोंथांमोना माने जेसे हागौ देखायनो नाजागोन सो अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो अबाव थांगासिनो नोंनि खानाया मा जाखो खानाया मोजां मोनदों मोजां मोनदों मोनफैबाय हिमालया हटेल दिनै तारमाने न'आव जों रावबो जाया बाहेरावनो जानो होननानै फैदों स' हिमालया हटेलाव ओरैनो आं आगोलाव खेबसे फैदोंमोन खिन्थु जाफेराखैमोन दिनै जानोसै एक्सपिरियेन्स खालामसै सोरबा सोरबा चाउमिन जागोननो सोरबा सोरबा चिकेन जायोनो सोरबा सोरबा मटन ओमफ्राय बहुत गोबाव मटन जायाखै स' बिजावजालि गेदेरजों आंजों मटन जानोसै Lalu tahu. Good. Sobai apa jangan tahu. Mungkin ni untuk sobai apa? Mereka jagung tu je lah. Macam apa taste kita dan prices Himalaya Japir bayang kita cek comment section au. Dan jagung saya infai venue no jadi saya masih saya gambar lain tangan. So nanti kami online nak pergi ada. Songkri ku cepat lah mendengar, ya? Slide. Songkri cepat. Jeng kami songkri kom jadi nak lain orang kan cepat lah mendengar. Malain tak kami jangan ni. Makan kayak apa? Chicken ni mana? Jangan na? Bandung. ओमफ्राय दा जों थांगासिनो दङ फर्स्ट फ्लोराव हिमालया हटेलनि फर्स्ट फ्लोराव मोनसे रेस्टुरेन्ट दङ स्पुन एन्ड फर्क होननाय ओमफ्राय गथ'फोरा तारमाने आइसक्रिम जानो लुगैदों स' गोजौआवसो मोनोनो स' जों दा गोजौआव फैबाय बिराद मोजांथार आंबो दिनै फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय दा थांसै आइसक्रिम जानो ओमफ्राय लोगोफोर रेस्टुरेन्टजोंनो लोगोसे आरो मोनसे एक्सट्रा रुम दङ माने बेयाव एक्सट्रा तारमाने 11 जन माने बेयाव जिरायनो हायो आरोना 11 जननि सिट केपासिटी थ' जों बे रुमावनो फैबाय आरोना एक्सट्रायै गथ'फोर दङ नालाय दावराव खालामनो हागौ होननानै स' आइसक्रिमखौ बेयावनो जों अर्डार खालामबाय ओमफ्राय मोजां एम्बियेन्सआ ओमफ्राय शिबमा एक्चुअलि ग्रीन कालारनि आइसक्रिम नागिरदोंमोन दा ग्रीन कालारनि आइसक्रिम बहा मोननो ओमफ्राय स्ट्रबेरि फ्लेभारखौनो लाबाय बेयाव गथ'फोरा आइसक्रिम जाबाय जोंबो गथ'फोरजों एसे जाबाय गोजौआव फैनानै मोजां बे प्राइभेट चेम्बार टाइपनि दङ बेयाव नोंथांमोना फैबाबो बेयाव जिरायनानै आरामसे जानो हागोन मोजां एम्बियेन्सआ ओमफ्राय आइसक्रिम जाबाय दा जों थांसै गेलेंफु साइडथिं एसे थांनायदों दिनै स' नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोर जों दिनै लोगोसे आंनि बेवाइफोर गेजेरनि बेस्ट फ्रेन्ड आरोना किशोर अग्रवाल होननाय बिथाङाबो फैदों बिथांनि बियादै सानैखौबो लाबोफादों जोंनो नै बिथाङानो केनेকুৱা লাগিল Himalaya? Lucky to be here. Okay. How was the food? It was tremendous. So would you recommend? I would recommend people it to for come and eat everyone who is coming here. Okay. Delicious food. Delicious food and the environment was very friendly.
Thank you. Thank you, ma'am. तो लोगोफोर जोङो हिमालयाव एकदम आरामसे जाबाय लोंबाय पेट पुजा खालामबाय एसेबां आइसक्रिम मोनजाबाय ना मोजां मोनबाय ना टेस्टिमोन ओके ओमफ्राय दा जों थांगासिनो दं मोनाबिलि होननाय मोनसे जायगायाव सापागुरि मोनबाय जोङो ओमफ्राय थांगोन मामोन मोनाबिलि होननाय मोनसे जायगायाव फार्स्ट टाइम थांगासिनो दं नायनोसै मा दङ ओरैनो एसे एक्सप्लर खालामनि गोदान जायगा स' नोंथांमोनाबो अननानै नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर जोङो आइसक्रिम नङा जों बेंटल मोनबाय आइसक्रिम जाखांबायना आरो आइसक्रिम जाबाय मोजां नङा बेयाव मोना बेयाव खालि अरेन्ज कालार मोनो लोगोफोर जों फैयै बेंटल मोनबाय ओमफ्राय बेंटलनिफ्राय आरो एसे गोजान थांबावनांगोननो ओमफ्राय गथ'फोरा बाबाय ना दुगैनो लुगैगासिनो दा दुगैनो मोनगोन ना मोना इदि होनो नामा मोजां होन दुगैनो मोनगोन नों जे दुस्थ' खालामोबा दुगैनो मोना दुगैनो मोनगोन जों दा दुगैनानै मोनफैबाय थादों दुगैनो थांगासिनो दुगैनो मोनाबा जोङो फुख्रियानो दुगैगोन बाल्थिङावनो दै लानानै दुगैगोन ना मोनाबिलि स्पट लोगोफोर जा गोजान लामा माने फैयै मेंबाय एकदम उन्दुनोसो ओंखारबाय ओंखाम जानानै फैनायनि ओमफ्राय दाबो मोनैयाखैनो थुला ओमफ्राय बङाइगावनिफ्राय 1 घन्टानि लाबाय लामाया बारा मोजां नङा लासै फैनांदों ओमफ्राय दा नायनोसै पिकनिक स्पट आरो बे मोनसे ओमफ्राय माबायदि मोनो इमान गोजान फैदों थांनानै जाहाथे माने जायगायाव सहैनायनि जाहाथे मोजां मोनो आरोना इमान गोजान लामा फैनानै नायनोसै जों मोनफैबाय दा माने मोनाबिलि पिकनिक स्पट मोनसे दैमा दङनो ओमफ्राय बे जायगानिफ्राय आरो हाफ किल'मिटारसो थाबायनांगोन जोङो दा स' थांसै इमान गोजान फैबाय जेथु आरो बेखिनिखौ ससेखौ थाबायना थांसै नहले फ्लप जागोन जोंनि दिननि प्रग्रामा लोगोफोर एक्चुअली जों फैनाय लामाया जों गाज्रि लामाजों फैबाय जों बेंटल जानानै फैदों खिन्थु उनावसो जों मिथिदों जे काजलगाव जानानै फैबाथाय लामाया मोजांनो ओमफ्राय दा जों दंफैयो थारमाने गेलेंफु बर्डार आरोना बेयो गामिया एसे थांबानो गेलेंफुखौ मोनगौमोन भुटान बर्डारखौनो बुंजायो स' गाज्रि नङा बिदि दलंखौ बारनांबाय इमान गोथौ नङा दैया एडभेन्चारास ओमफ्राय हाग्रा बायदि मोनदों मोजाङानो ओमफ्राय लोगोफोर जायगाखौ एसे मानास हाग्रा बायदिबो मोनो आरोना बेयाव मोसाफोर ओंखारगोन बायदिबो फिल जादों आरो एसे हाग्रा टाइपनि मोजाङानो मोनदों नेचारेल आरो बिउटि जोंथ' माने बुरिबाय नालाय थाबायनायाव एसे खस्थ' मोनदों ओमफ्राय गथ'फोराथ' ओरैबायदि एक्साइटेड एकदम मोनहैबायनो दैमा एकदम खारनानै शिबम आरो आदिसा जा मोजां मोनदों एकदम थिगसे खारनानै सहैबायनो जों दाबो मोनहैला थाबायगासिनो आधा किल'मिटारनि एसे बारा बायदि मोनदों आं थांगासिनो एक्चुअली लोगोफोर जायगाया मोजाङानोमोन खिन्थु बे सिजन नङा एक्चुअली दा मानसिफोर बिदि गैया पिकनिक जानाय टाइमाव जानुवारि डिसेम्बरफोराव मोजां जागोन दा गोरानद्राय ओमफ्राय खालि खिन्थु डिसेम्बरफोराव फैनो मोजां जागोन बे जायगायाव जोंना टाइमा दिनै मोजां जायासै दैयाबो रानबाय पुरा बारा गैला दैया फाइनेलि थाबाय मोजां सफैबाय एकदम दैनि खाथियाव दा गथ'फ्रा बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय एकदम बिसोर चेन्ज खालामबाय ड्रेस दुगैनोसैनो बस आव थांनाङा फाइनेलि एसे गोजोनबाय दैखौ मोननानै न'नो सानदोंमोन इमान गोजान थाबायदों स'
जुदि दै मोनाबा मा जागौमोन स' लोगोफोर नोंथांमोनाबो फैनो हागोन दैया बारा गोथौ नङा गथ'फोर थाबा बेयाव दुगैनो हागोन कैसा लग रहा है बहुत अच्छा लग रहा है मोजां मोनदों हाँ मोजां ओमफ्राय लोगोफोर जोंथ' दुगैनो मोनासै बिमाफोरा स' जों आरो फट'खौनो लाबाय सेल्फिखौनो लाबाय आरो साथामबो जायाखै नोंना दाबो जाबाय दे औ थांसै गोजांबाय नोङो जाबाय दे थ' जाबायथ' नै नै जायाखैनो जाबाय थ'दो लोगोफोर गथ'फ्रा बेनिफ्राय दा माने सिखारनोनो बाबाय थांनोनो बाबाय नायसाय सिबामा गोजांबाय थेवबो बै फैया ओइ जों थांसै दे नों थादो फैदो थांसै फै गुसु दा मोजां मोनबाय थाबायना जे फैदोंमोन आथिंखौ फिसिनानै बिराद आराम मोनबाय बेयाव थ' लोगोफोर गथ'फ्रा दुगैखांबाय ओमफ्राय मोनाबायबो जों बेनिफ्राय थांसै ओमफ्राय आब' सासे थायो जोंना आब' माने बाजै आंनि हाजबेन्डनि काजिन सिस्टार बिथांनि न'आव ओरैनो हाबलांसै आब'खौ माथो होलांसै ओमफ्राय आदानि मुङा मामोन आंनि नामा गजेन बरगयारि बे गामिनिनो आरो ना ओमफ्राय धरमपुर होनो ना ओमफ्राय बे जायगाखौ ओरैनो मोनाबिलि पिकनिक स्पट होनो ना बेहाय अखा हानानै दै गुबुङोबा नाया ओंखारनानै नाङो आच्छा ओमफ्राय नाया जों गाबोनसो नायफैगोन ना गाबोन नायफैनायाव जोङो दै गुबुंबा एसे बुरजा मोनलांबाय अखा हायाबाथ' नाया बिदिनो एसेल' मोनलाङो जोङो ना बुरजा मोनोबा फानबाय एसेबा जों जाबाय बेबादि आरोखि दा जोङो बोथोर लानानै दा बेबादि सायो आरो अखा बानायनानै बान्दो बानायनानै बेबादि ओमफ्राय दा बोथोर जाथ'वाखै माने बोथोर जायोबा बै दै गुबुंनायजों अखा हानायजों नाया होमबा बुरजा मोनोना अबा जायो आरो बेबादि दा नाया खम बेस जानानै दं आरो जों नाखौ बारा मोनलांनो हाया लोगोफोर बेफोरबायदि जायगायाव मानसिफोरा फैयो जायो लोङो बथलफोर गारनानै थाङो जोंबो लाबोदों बथल खिन्थु जोङो जायै लोङै जों लोगोआवनो लांफिनदो जेराव डास्टबिन मोनो जों बेयाव गारगोन स' आंनि खावलायना बेनो जे नोंथांमोनाबो जुदि बिदि मोजां जायगाफोराव थाङो जायै लोङो प्लिज डास्टबिन नायनानै बेयावनो जुदि डास्टबिनफोर थायो बेयावनो गार नङाबा जे माने बुस्थु लांदों प्लास्टिक जा जाग्राफोर जा प्लिज लाबोफिनदो जायगाखौ लेथ्रा दा खालाम माने नेचारा मोजाङै थानांगौ ओरैनो इमान पलिउसन जादों स' जोंबो नै जायै लोङै आखायाव दा प्लास्टिकबाबो बथलबाबो सब लाबोगासिनो ओमफ्राय डास्टबिन नायनानै गारसिगोन स' दा थांनोसै बेनिफ्राय एसे थाबायबावनांगोन थाबायनाङोबा हां थोनो मोनो आरो दाना साइकेलाव गाखोनो मोजां मोनदों दा माने औ दे दा जोङो बाव नुयोना जोंनि दैज्लांनि आबादाव माने जोंनि गणेश बाबा मैदेर बिसोर फैयो जोङो मोनसे आबादखौ जानाय नुनानै होयो आरो होयो ओमफ्राय थाङो जोङो होहरो गावनानै मा मोननो इसोरसो नङा होमबा जों होहरो फैयो अमा फैयो मालाबा मोसा फैयो मोसाखौ नुदों नोंथांमोना बेयाव मोसाखौ मालाबा नुयो मालाबा नुवा एसे गोब्राब आरोखि बेफोरबायदि आरोखि मोसाखौ बांसिन नुनो थाङा ओमफ्राय मैखौथ' नुयो दासिमबो बे हाग्रायाव थायो दाबो दं
जेबो राव बावलाया दावराबो फैयोना दावराय फैयो दावराया मैया दाखालिसो फैजों गाबदोंमोन साइडआव थायो दासिमबो दं आरोखि आच्छा ओमफ्राय बिदिनो अनेक रोखोम हाग्रानि माबाथ' थायो दङनो लोगोफोर जोङो नै बिथां आदाखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय जोंखौ माने जोंथ' जेबो मिथियाखैमोन बे जायगानि बागै स' जोबोद खोथा मिथिनो मोनबाय थेंक इउ स' माच साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम ओइनो शिबा ओंखारदो शिबआबो लामा ससे गाखोना फैबाय बिथांनि साइकेलाव दे होनबा मालाबा फैबा लोगो मोनगोन ना नै जों मोनफैबाय बाजैमोननि न'आव मिस्टारनि काजिन सिस्टार दा बेयाव साहा लोंना थांसै जोङो बे जायगानि नामा मामोन आब' माबा निज्लागुरि ना औ दे होनबा साहा लोंनानै जों थांसै बेनिफ्राय बाजैया बेयाव हारसिं थायो मा जादों नोङो शिवम चाउमिन दहाय हिमालया हटेलनिफ्राय चाउमिन पेकिं खालामना लाबोदोंमोन दा गथ'फोरा फैबाय बेखौनो होनसै एसे जाहोनोसै ओमफ्राय दा जों साहा लोंनानै थांसै मोनाबायबो जोङो माने बाजिनाव साहा ता लोंबाय फिथा जाबाय पकरा जाबाय दा थांसै ओमफ्राय जेब्ला सोलाबो थांदो बरपेटा र'डआव ना दे होनबा मोजां मोनबाय फैनानै दे थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बावनो फोजोबनोसै मोनाबायबो हर जाबाय दा थांनोसै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ मोजां मोनबाय ओमफ्राय जुदि मोजां मोनोबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो खालामथ'वाखैबा टिक बेनिफ्राय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालामदो थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट उइक नेक्स्ट ब्लगाव बाय बाय